खुलुमबाय लोगोफोर आंनि gwbaoni YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना माबोरै दङ दिनै गाबोन दासान्दि? आंहाथ' बिदिनोसै एसे गुजुदों गगा मोनदों आरोना, थेवब्लाबो थिग थागैनो दङ मोजाङैनो। आरो अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो, शेयार खालामना हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरोना, साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय नै लोगोफोर आङो दिनैहाय सिथाव सावनानै जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेयाव नाखांनानै लाबाय आरो आङो लोगोफोर। ओमफ्राय सिबिं होगोन नालाय, ओमफ्राय सिबिंखौहाय एसे लानोसै आरोना। नै सिबिंखौ खुरैयाव एसे हायखांनानै लानोसै आरोना। नै बेखौ लाबाय आङो एसे खोबना दोनफिनसै। ओमफ्राय सिबिङावहाय गोदै एसे होनोसै आरो, गोदै एसे होनोसै। गोदै एसे होना लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ दानानैहाय नानानै माबानोसै आरोना, सावनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर सावखांबाय आरोना आङो सिथावखौ। नै जा बरिया जाबाय आरो। एसेल' सावबाय आं जानो आन्थाल'। ओमफ्राय नै लोगोफोर जाबाय आङो। टेस्टि जाबाय आरोना लोगोफोर। साहाखौ लोंबाय थायासै आङो, सावनानै जाबाय ओरैनो। मानो होनबा साहा लोंबाबो आंना एसे प्रब्लेम नालाय। ओमफ्राय सिथावल' सावनानै मोननै मोनथाम जाबाय आरो आङो ना। ओमफ्राय नैबेयावहाय सिबिं होआखै आरो, ओरैनो सावदोंमोन बेखौ। जाबाय एसेनोसै आरोना भिडिअ'आ लोगोफोर। बाय बाय। ओमफ्राय नै लोगोफोर जाखांनानै आङो गरसे नायनो फैदों आरो, गरसे गोरा दङना गैया। गरसे बारियावहाय गरसे जानो होनानै, माने गोबां गैया खोमा, थाइनै थाइथामल' खोमा गरसेयानो ना। गोरा गोरायानो गैया गरसेया। दासो एसे एसे मानहांदों गरसेया। नै फिथाइयाबो गोजौआवसो मोनहानाय नङा खोमा। खोरा गरसे फिथाइयानो नै फिसा फिसासोहाय लोगोफोर। गरसेयानो दासिमबो रायाखै। आयौ एखेबारे खानोनो जारला। एसे रानो नांबावगौ, नै एसे राननांगौ दाबोनो। सप्ता खनसेसोनि जाजागोन खोमा, सप्ता खनसे थांब्लासो। ओमफ्राय नै लोगोफोर आङो लेबु लांबावनोसै आरोना। गरसे खानो फैनाया गरसे मोनैनि लेबु लांसै। नै लेबुआ बरिया खारोना, खानोसै। लेबु गल मोजां आरोना। मेरला दङ आरोना लोगोफोर। आदै सुआबो दङ, सिं सिङाव गोजाना सुबो दङ लोगोफोर। आयु नै थाइनै खाबाय आरो आङो। थाइथाम खाना लांसै आं, थाइथाम लाबाय। खाखांबाय आङो, थाइथाम खाखांनानै लाबाय आरोना। बेखौ संख्रि बानलुजों जानोसै आरो आङो लोगोफोर। नों लेबु जायोना जाया? लेबु जानोसै नै, लेबु गल फैद'। नै जोंना डान्स मास्टारा नै मोसादों आरोना बियो। भिडिअ'ल' बानायसोबाय थायो आरोना। बाब इन्सटाग्रामाव भिडिअ' रिल्स बानायनाया जालायलायथारदों। आयौ आयौ फैद' जाग्रोनोसै। संख्रि बानलु लाबोदो जानोसै। दाबा जानोसै। एसेनोसै आरोना भिडिअ'आ लोगोफोर। बाय बाय। जों जाबाय थानोसै लोगोफोर।